रुपाती जुबिली रंजानाय सान रुपाती जुबिली रंजानाय सान नन्दिपुर गामिनि रंजानायनि बिसि मण्डलिनि 25 बोसोरारि रुपाती जुबिली नन्दिपुर गामिनि रंजानायनि बिसि मण्डलिनि 25 बोसोरारि रुपाती जुबिली रंजानाय सान नैरोजासे मायथाइनि जानुवारि दान 15 खालार खालि जोनोम मोननाय जोंनि मण्डली नैरोजासे मायथाइनि जानुवारि दान 15 खालार खालि जोनोम मोननाय जोंनि मण्डली जोनोम मोननाय जोंनि मण्डली थायो जोङो बेयावनो रंजा खुसि फोथायो जों फोरबो नोंखौ अराय समनि थायो जोङो बेयावनो रंजा खुसि फोथायो जों फोरबो नोंखौ अराय समनि रुपाती जुबिली रंजानाय सान गोग्गामोन्थायनि सायाव लुखांजानाय मण्डली बोर होबाय दैदेनबोबायनो गोग्गामोन्थायनि सायाव लुखांजानाय मण्डली बोर होबाय दैदेनबोबायनो बेखायनो बाख्नायो नोंखौ बेखायनो रंजायो जों बेखायनो बाख्नायो नोंखौ बेखायनो रंजायो जों दिनैनि बे रुपाती जुबिलिया दिनैनि बे रुपाती जुबिलिया रुपाती जुबिली रंजानाय सान रुपाती जुबिली रंजानाय सान नन्दिपुर गामिनि रंजानायनि बिसि मण्डलिनि 25 बोसोरारि रुपाती जुबिली नन्दिपुर गामिनि रंजानायनि बिसि मण्डलिनि 25 बोसोरारि रुपाती जुबिली रंजानाय सान।